आर'नाइ 5G इउटुब चेनेल नायगिरि लोगो नोंथांमोननिसिम दिनैनि गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय मोनसे बिग आपडेट इनफरमेसन नोंथांमोननो लानानै फैदों। जाय बिथांमोना नैबे जोंनि BTC बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल एरियायाव गोग्लैयो। जुदि नोंथांमोना नैबे आसाम गभर्नमेन्टनि मुख्यमन्त्री महिला उद्यमिता अभियान स्किम, नोंथांमोनाथ' बे स्किमखौ मिथिखायो। गोबां जोंनि बर' आइजोफोर सेल्फ हेल्प ग्रुपआव थानायफोरा नैबे मुख्यमन्त्री महिला उद्यमिता अभियान स्किमाव एप्लाइ खालामनानै दोनदों। आसाम गभर्नमेन्टनि बिजनेस मावनो 10,000 रां, बे 10,000 रांखौ मोनगोननि आसायाव गोबाङानो दंगासिनो दङ। नाथाय गोबाङानो डाउट जादों नैबे मुख्यमन्त्री महिला उद्यमिता अभियान स्किमखौ जोंनि BTC आव मोनगोना मोना। मानो होनोब्ला दाख्लैबावै अरुणोदय 3.0 नि रांखौ BTCनि नैबे बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल एरियायाव गोग्लैनाय बेनिफिसारि जाय बिथांमोना एप्लाइ बानायदोंमोन, बिथांमोननि बेंक एकाउन्टआव राङा हाबदिया। बेखौनो गोबां जाय बिथांमोना नैबे मुख्यमन्त्री महिला उद्यमिता अभियान स्किमाव एप्लाइ खालामनाय सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरा डाउट जादों आरो गोबाङानो सोंहरदों। बेखायनो आं नोंथांमोननो नैबे आपडेटखौ लानानै फैदों। दिनैनि नैबे भिडिअनि जोहै आं नोंथांमोननो गासैबो डाउटखौ क्लियार खालामगोन। नोंथाङा रांखौ मोनमारगोना मोनमारा, बेबो अरुणोदय बायदि स्टप जागोन नामा? मानो होनब्ला गोबाङानो मिथिखादों, रां सोनायनि डेटखौ गोबाङानो मिथिदों आरो मान्थखौ गोबाङानो मिथिदों। नोंथांमोननो दिनैनि नैबे भिडिअनि जोहै बे आपडेटखौ आं खोन्थाहरबावगोन। रांखौ नोंथाङा फाइनाल जोंनि BTCनिया माब्ला मोननो थांगासिनो दं। मानो होनोब्ला दाब दाब जायगायाव नैबे मुख्यमन्त्री महिला उद्यमिता अभियान स्किमनि 10,000 रां सोनाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। जोंनि BTC आव जुदि नोंथाङा गोग्लैयो, नोंथाङा माब्ला मोननो हागोन, बे आपडेटखौबो आं नोंथांमोननो खोन्थाहरगोन। आरो डिस्ट्रिक्ट वाइज बा LEC वाइजआव खैजोन मानसिया नैबे मुख्यमन्त्री महिला उद्यमिता अभियान स्किमाव एप्लाइ खालामनानै एप्रुभ जाखो, खैजोननिया रिजेक्ट जाखो, फाइनाल लिस्ट ओंखारनानै फैबाय। बे लिस्टखौबो जोङो नैबे भिडिअनि जोहै नायगोन। जुदि नोंथाङा इन्टारेस्टेड, भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट, डिटेल स्किम, डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया जोङो गिबियावनो नायग्रोगोन। जुदि नोंथाङा नैबे मुख्यमन्त्री महिला उद्यमिता अभियान स्किमाव एप्लाइ खालामनानै 10,000 रांखौ नेगासिनो दङ, नोंथांनि डिस्ट्रिक्ट बा LEC वाइजआव खैजोन मानसिनिया एप्रुभ जाखो, खैजोननिया रिजेक्ट जाखो, जोङो बेनि फाइनाल आपडेटखौ जोङो नायग्रोनि। दानिया नोंथाङा लिंकआव थुनाय लोगो लोगोनो बा नोंथाङा महिला उद्यमिता अभियान बेखौ सार्च खालामनो हागोन। आङो लिंकखौ भिडिअनि गाहायाव होनानै दोनखादों। नोंथाङा नैबे बायदि पेजाव हाबगोन। बे पेजावनो नोंथाङा गासैबो डिटेल्सखौ नायना लानो हागोन। दानिया नोंथाङा बे फाइनाल डेटाखौ नायनो थाखाय नैबे 3 डटआव क्लिक खालामबानो जाबाय। बेबायदि आरो नैबेयाव मोनसे अपसन नुनो मोनदों, सेकेन्ड नाम्बाराव एनालिटिक्स, बेयाव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। बेयाव क्लिक खालामनानै नैबेयाव डिस्ट्रिक्ट वाइज डेटा होनानै दोनदों। आसामनि मोनफ्रोमबो बेयाव डिस्ट्रिक्टनि नोंथाङा डिटेल्सखौ नुनो मोनगोन। नैबेयाव फ्रम साबमिट, नैबे हमना ला बाक्सा डिस्ट्रिक्टआव बा नैबे बजालि डिस्ट्रिक्टआव खैजोन मानसिया बेयाव फर्म साबमिट होदों, खैजोननिया नैबेयाव रिजेक्ट जादों, ब्लक लेभेलाव खैजोना एप्रुभ जाखो, आरो नै फाइनाल नैबे DLMC माने डिस्ट्रिक्ट लेभेल मनिटरिं कमिटिया बेखौ एप्रुभ बानायदों। नैबे फाइनाल बेयाव बेसेबां मानसिनिया एप्रुभ जानानै दं, नोंथाङा बेबायदि डेटाखौ नायनानै लानो हागोन। हमना ला नैबे बाक्सा डिस्ट्रिक्ट, आं जोंनि BTCनिखौ बुंनि, बाक्सा डिस्ट्रिक्टआव हमना ला नैबे 87,386 बेनिफिसारिफोरा सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरा नैबे महिला उद्यमिता अभियान स्किम 10,000 रांनि थाखाय आर'जलाइ गथायदोंमोन। बेयाव फर्मा रिजेक्ट जाबाय। नैबे
8008 बेखिनि बेनिफिसारि बिथांमोननिया फर्मा अलरेडि बेयाव रिजेक्ट जाबाय। बेयाव डेटाखौ खुथिदों, थख' बेयाव डेटाखौ खुथिदों। नैबे एप्रुभ बाय ब्लक लेभेल, नैबे BLC ब्लक लेभेलाव 79,378 बेखिनि मानसिनिया रिजेक्ट जादों। आरो फाइनाल बेयाव बाक्सा डिस्ट्रिक्टआव दा रां मोननो थांगासिनो दं 76,689 बेखिनि बेनिफिसारिफोरा दा बाक्सा डिस्ट्रिक्टआव रां मोननो थांगासिनो दं, 10,000 रां मोननो थांगासिनो दं। नैबे फाइनाल जाहैगोन। बेबायदिनो नोंथाङा नायनानै लानो हागोन। नैबे चिरां डिस्ट्रिक्टनिखौ नोंथाङा नायबानो जाबाय। 63,614 बेनिफिसारिफोरा एप्लाइ खालामदों, रिजेक्टआ जादों 12,142 आरो बेयाव ब्लक लेभेलाव एप्रुभ जादों 51,472 बेखिनिया ब्लक लेभेलाव एप्रुभ जादों। आरो फाइनाल नैबे डिस्ट्रिक्ट लेभेल मनिटरिं कमिटि बेयाव एप्रुभ बानायदों। चिरां डिस्ट्रिक्टआव दा 51,464 बेनिफिसारि अल डिस्ट्रिक्टआव रां मोननो थांगासिनो दं। बेबायदि नोंथाङा नायलांबाय थाबानो जाबाय। दानिया जोङो इम्परटेन्ट आपडेटखौ जोङो सावरायगोन। दानिया जोङो सावरायगोन महिला उद्यमिता अभियान स्किम। जोंनि BTCनि LAC वाइस समष्टि वाइस रांखौ माबे मान्थआव मोननो हागोन, जोङो बेनि फाइनाल नैबेयाव आपडेटखौ जोङो नायगोन। आं नैबेखौ लिरख'ना लादों, मोनसे गभर्नमेन्टनिफ्राय रां सोनायनि मोनसे गाइडलाइन नटिस लिरनानै होखादोंमोन। बेनिफ्राय आं बेखौ मोननैसो आपडेटखौ आं लिरख'ना लादों। आं नोंथांमोननो खोन्थाहरनि। जोंनि BTCनि समष्टि वाइस नैबेयाव रां सोनायनि जों आपडेटखौ नायगोन। नैबे टंला LACनिया डिसेम्बर मान्थ 2025आवनो मोनगोन। डिसेम्बराव टंला LACनिया मोननो थांगासिनो दं। 2025आव मोनगोन, डिसेम्बराव मोनगोन बेखौ। बाक्सानिया जानुवारियाव मोनगोन। नोंथाङा नायलांबाय थाबानो जाबाय। अदालगुरिनियाबो जानुवारियाव मोनगोन। चिरां LACनियाबो जानुवारियाव मोनगोन। सिडलिनियाबो जानुवारियाव मोनगोन। आरो नैबे बावखुंग्रियाबो जानुवारियाव मोनगोन। आरो दतमा LACनियाबो जानुवारियाव मोनगोन। आं नोंथांमोननो नेक्स्टखौ खोन्थाहरबावनि। नैबे क'क्राझारनियाबो नैबे जानुवारियाव मोनगोन। गरेस्वरनिया डिसेम्बराव मोनगोन। तामुलपुरा नैबे डिसेम्बराव मोनगोन। बिजनि LACनियाबो डिसेम्बराव मोनगोन। नैबे गसाइगावनिया नभेम्बराव मोननो हागोन। 2025 बे बोसोरावनो मोननो हागोन। गसाइगावनिया नभेम्बराव मोननो हागोन। भेरगावनिया मोननो हागोन डिसेम्बराव। भेरगावआ डिसेम्बराव मोननो हागोन। आरो माजबाटनियाबो डिसेम्बराव मोननो हागोन। मोनसे दंबावोमोन, नाथाय आं बेनि आपडेटखौ मोननाय जायाखै। जोंनि BTCनि समष्टि LAC वाइस महिला उद्यमिता अभियान स्किमनि रां सोनायनि आं नोंथांमोननो आपडेटखौ होबाय। नोंथाङा बेखौ नायना लाबानो जाबाय। आं बेखौ सिगांनि भिडिअ'आवबो होखाबाय थादों। जाय बिथांमोना मिथियाखै, नोंथांमोना नायबानो जाबाय। दानिया जोङो सावरायगोन जाहैबाय, गोबाङानो सोंहरगासिनो दं आरो गोबाङानो गोनो गोथो जादों। मुख्यमन्त्रि महिला उद्यमिता अभियान स्किमनि रांखौ BTC नैबे बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल एरियायाव गोग्लैनाय बेनिफिसारिफोरा दाख्लैबावै जेरै अरुण'दय स्किमनि 3.0नि रांखौ जेरै मोनदिया, बेबायदिनो रांखौ मोननाय नङा नामा, बेबायदि गोबां डाउट जाखांदों। नाथाय नोंथांमोना जेबो जिंगासिनाङा। मानो होनोब्ला बे स्किमा सेल्फ हेल्प ग्रुपनि, बेनिखायनो नोंथांमोना जेबो जिंगासिनाङा। थिखानाय नोंथाङा सम मथे बे महिला उद्यमिता अभियान स्किमनि 10,000 रांखौ नोंथांमोना मोननो हागोन। आं नोंथांमोननो जि मान्थखौ खोन्थाहरदों, बे मान्थआवनो नोंथांनि बे महिला उद्यमिता अभियान स्किमनि 10,000 रांखौ नोंथाङा मोननो हागोन, जाय बिथांमोना एप्रुभ जानानै दङ। दिनैनि भिडिअ'खौ बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय। एसेनोसै।